जोंनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे 30थि बोसोरारि जथुम्मा बे दिनैनिफ्राय आरम्भ जाबाय। दा जोंहा 22 जानुवारिनिफ्राय 23 जानुवारिसिम साननैनि हाबाफारिजों जागोन। दा सेथि हाबाफारि बायदियै जोंहा दिनैहाय माखासे जोंनि मेन गेट बेखेवनाय आरो गाहाय सायनासालि बेखेवनाय आरो थान्दै हल बेखेवनाय आरो जामुंसालि बेखेवनाय आरो गेलेमुनि बेखेवनाय बेफोर गासिबो जालांजोब्बाय। मानगोनां बेखेवगिरि बिथांमोना जोंनो बेखौ बेखेवनानै होलांबाय। बिनि उनाव दा जोंहा माखासे बादायलायनाय दंबावो। बे बादायलायनाय जेरै थुनलाइयारि बादायनाय आरो हारिमुवारि बादायनाय गेलेमु बादायलायनाय बेफोर दा जोंनि हाबाफारियाव होखानाय बादि टाइम मथ' बेफोर मोनफ्रोमबो हाबाफारिजों मावफुंजागोन। दा जोंना मोनफ्रोमबो गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों खावलायहरनाय बायदि मोनफ्रोमबो बादायलायनायाव बाहागो लागोन आरो गोबां बाहागो लागोन होननानै जोंनिसिम खौरां मोननाय जादों। आरो जोंहा बेलासि 4 रिंगायाव जोंहा थान्दै जथुम दङ। बे थान्दै जथुमाव जोंनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गासै 13 गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों थान्दै बिहरदों। आरो बे थान्दैफ्रा गासै 150निफ्राय 200 जननि गेजेराव नुजाफैगोन होननानै जोङो खौरां मोननाय जादों आरो जों हांख्रायहरनाय जादों। बे हिसाबै थान्दै मेला जोंना मोजाङैनो मोजां जागोन। आरो बे थान्दै मेलाव जोङो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय जोंहा मा जेंना जेंगोनाफोर दङ जों बेखौ थान्दै मेलाव सावरायगोन आरो बेखौ सुफुंनायनि माखासे थांखिफोरखौ लागोन आरो बे थांखिफोरखौ जोङो मिरु बर' थुनलाइ आफादनिसिम दैथायहरनायनि थांखिखौ आजावनानै लागोन। जोबथा सानखालि मा हाबाफारि? जोंहा गाबोन 23 जानुवारि बेवहाय जोंहा फुंनि बेलायाव जोङो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जागोन। बेखौ जोंहा गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सहेन्द्रनाथ बसुमतारिया बिरहोगोन। बिनि उनाव जोंहा मुंख्लंफोरनि बिबार बावगोन आरो रुंसारिफोरनि बिबार बावगोन। बे फुंनि बेलायाव जागोन। आरो फुंनि बेलायाव थान्दैनि माखासे सावरायनो गोनां आद्रा थानायखौ जों सावरायगोन। आरो बे जथुम्माया जोंहा टार्म मिटिंबो दङ। बेनि थाखायनो जों गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जायनोखि गोदान आफाद बेखौ जोङो गाबोन फुङाव दानानै लागोन। आरो बे दानानै लानाय जे गोदान आफादा जोंना खुब सम्भब बे बोसोरथामनि थाखाय जागोन आरो जों बेखौ मोजाङै मोजां दाफुंनानै लागोन। जोंहा बेलासिनि 12 रिंगायाव सानजौफु 12 रिंगायाव जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो लिंहरनानै मोनदों मिरु बर' थुनलाइ आफादनिनो मानगोनां आफादगिरि मुस्रि तरेन बर' बे सारखौ जों लिंहरदों आरो बिथाङा जोंनो खोथा हरबाय गाबोन बिथाङा बेवहाय नुजाफैगोन। आरो बिनि उनाव जोंहा बिटिआरनि चिफ CM मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौबो जों हांख्रायदों। बिथाङाबो जोंनि गेजेरजों खौरां हरदों जे नुजाफैगोन होननानै। आरो जोंहा मोनसे गोजोनथाव खौरां जे पद्मश्री मानगोनां डक्टर कामेस्वर ब्रह्म सार बिथाङाबो जोंनि नैबे गेवलां मेलाव नुजाफैगोन होननानै जोंनिसिम खौरां हरदों। दा जोंहा माखासे जोंनि खाथि खाला थानाय समिस्थिनि मानगोनां MLA बिथांमोनखौबो जोङो बुंथिगिरि आलासि हिसाबै लिंहरनाय जादों। दा बिथांमोनाबो जोंनिसिम सफैगोन होननानै जोंनिसिम खौरां हरनाय जादों। 12 बाजिनि गेवलां मेलाव जोङो रायजो राजाफोरखौ जोङो 1000निफ्राय बांसिन जों आसा खालामदों। आरो नोंथांमोननि चेनेलनि दारै आं बेखौनो खावलायनो सानदों जे बेवहाय थानाय मोनफ्रोमबो गामिनि मानगोनां रायजो राजा आरो फरायसुला फरायसुलि नोंथांमोनखौ आङो खावलायहरो जोंहा गाबोन गेवलां मेला जोबोद मेहेरगोनां जागोन। आरो बे गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि बर' थुनलाइ आफादनि माखासे मावबोनाय खामानिफोर आरो माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरिया नोंसोरनो बे खौरांखौ होनाय जागोन। ओंखायनो जों नोंथांमोननि चेनेलनि दारै बयखौबो जों गाबोन जानो गोनां गेवलां मेलाव नुजाफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरबाय।